गोबांथार दिननि उनाव नोंथांमोनजों दिनै नुजादों बहुत दिन जाबाय भिडिअ बानायिया समनिबो आंखाल लोगोसे गेजेर गेजेर आं रेस्ट लाखायो बै हिसाबै आं भिडिअखौ बानायाखैमोन गोबां मोजां मोजां टपिक्स थांबाय मोजां मोजां जाथायखौ नुलांबाय नाथाय नोंथांमोना लाबोयाखिसै समनिबो अभाब प्लास लोगोसे माने गेजेर गेजेर रेस्ट लायो दा जों मोनसे थासारिखौ बहुत सिगांनिफ्राय नुगासिनो थादों बे जाहैबाय मा 6टा जनगोष्ठीनो एसटि होनाय दिनै 25 नभेम्बर 2025 मायथाइ दिनै आसामनि जि विंटार एसेम्बली सेसन बेवहाय बै 6टा जनगोष्ठीनो जि एसटि होनायनि थाखाय जि एजेन्डा बेखौ लानानै मोनसे बेवहाय एसेम्बलियाव मोनसे बिलखौनो होनना बुंनांसिगोन आङो लाबोनो गोनांमोन सावरायनो गोनांमोन बेवहाय नाथाय बेखौ बेवहाय बै जि बिलथ' होनना बुङा बेखौ जि माने डिसिसन जायखौ माने बेवहाय फर्मेलि लाबोनो नागिरदोंमोन नङा होमबा बेयो दिनै जायाखै बेखौ फावसायनानै जानो हागौ गुबुन तारिखआव लांबाय 27 नामा बेबायदि खोनादों निउसखौ मोजाङै नायाखै आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै माखासे धरना खालामनानै फैबाय बेखौबो नोंथांमोना नुबाय आरो भारत सरकारा बेखौ माबायदि लादों बेखौ मिथिया आरो जोंनि दा थानाय बिटिसिनि सरकारनि जि स्टेन्ड बियो दाबो आगोलनि बादिनो दङ बिथांमोना मेनिफेस्ट'आवबो बेखौ होदोंमोन बबेखानि मेनिफेस्ट'आव बे मोनसे माने टपिक्सआ आसल धरन टपिक्समोन स' बिपिएफनि मेनिफेस्ट'आव बे दङमोन स' बिथांमोना दा बुंदों जे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायाव बिथांमोना जेबो दाबो हेंथा गैया बिटिसि सरकारनिफ्राय जेबो हेंथा गैया बिपिएफ सरकारनिफ्राय जेबो हेंथा गैया नाथाय मोनसे गोदान वर्ड बुंनायखौ जोङो नुनो मोनदों गोदान वर्डआ जाबाय बेनो हाग्रामा महिला बिथाङा बुंदों मा जे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया थाखानाय जि एसटिफोर बिसोरो जेबो खहा जानाङा बे बाथ्राखौ बिथांखौ खिन्थु फार्स्टआव बुंनाय खोनायाखैमोन फार्स्ट टाइम बिथांखौ आं खोनादों दिनै निउसाव नुनो मोनदों बबेबा मोनसे निउसाव नुनो मोनदों स' मोजां बाथ्रा बिथाङा बेबायदि बुंदों जे थाखानाय 6टा जनगोष्ठीया जेन जेबो खहा जाया बेयो जानांगोन जोङो एसटि हिसाबै जुदि जोंनि ओंखामखौनो जों माइरंखौनो जुदि खोमायोबा माबायदि जानो साफ्रोम एसटि सुबुङा साफ्रोम बर' सुबुङा जोंनि एसटिनि जि जोबस्रांनाय बे जोबस्रांनायनि हेंथायै गसंनांगोन जोंहा गुबुनजों जेबो सुथुर गैया गुबुन जेसेबां हारि माहारि दं बिसोरजों जेबो सुथुर गैया जोंहा जेबो खहा जानाङा जोंनि थाखायथ' जों दावहा नांनांगोन ना बिसोर बिसोरनि दावहाखौ नांबाय थादों जों जोंनि दावहाखौ नांखानांगोन बेवहाय जोंहा गुबुनजों जेबो नांलायनो गोनां गैया बे दावहाया जागोन भारत सरकारजों आसाम सरकारजों भारत सरकारखौ जोङो अरायबो दाबि खालामनांगोन डिमान्ड खालामनांगोन जे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायाव जों थाखानाय एसटिजों जेबो खहा जानो मोना जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जोंनि गोसोफ्रा बहुत गोनो गोथो माखासे सुबुंफोरा जेब्ला इलेक्सन जादोंमोन इलेक्सननि समाव भटनि खाथिराव माखासे बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै बै एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै बाथ्रा बुंनायाव गोबां मानसियानो फावसायनानै दङ ओरैनोबा बहुत गेदेर गेदेर बाथ्रा बुङो नाथाय दा फावसायनानै दङ आंनि बादिबा हारिनि खैफोद फैयोबा पलिटिक्सखौ दसे बावगारनानैबो बाथ्रा बुंनांगोन भट मोननो थाखाय नोंथाङा जाय बाथ्रा बुंदों बे थांबाय बारलांबाय थांखांनाय समखौ मोनफिना ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा नाथाय जों दा गोदानै फैगोनखौसो साननांगोन बेनिखायनो बे बिथिङाव जोङो गासैबो पलिटिक्स राजनिति गासैखौबो बावगारनानै थाखानाय जि एसटिफोर बा बर'फोरखौनो आं बुंबाय जोंहा जेन जेबो खहा जाया जुदि माने बिटिसियावनो जों जुदि माने भिखारि बायदि जुदि जायोबा जोंहा बिटिसि लाबोनायनि जेबो ओंथि गैया नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां बार बार नोंथांमोना निश्चय खोनाबाय थादों एसटिया एसटिल'खा ST1 ST2 ST3 बेबायदि जेबो गैया आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों जे थाखानाय एसटिया जेबो खहा जायाजासे थाखानाय एसटिया जेबो खहा जायाजासे एसटि होनाया सम्भब नङा बिनिखायनो बिथाङानो जे बुंखाबाय जोंहा खहा दं बेवहाय स' खहाया मा टाइपनि जानो हागोन नोंथांमोना आइडिया मोनखाबाय जायखौ पाब्लिकफोरा बुंखाबाय थादों गोबां मानसिया माने सिरि थादों आरो सिरि थादों नाथाय एसटि होनायनि उनाव बै 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनायनि उनाव जोंहा निश्चय माबा मोनसेबाबो खहायाथ' जाखागोन बिनिखायनो जों बिसोरनि हेंथा नङा नाथाय जोंहा खहा जानो मोना बेनि थाखाय जोङो नाजानांगोन खारन जोङो दिनै जि अबस्था जि थासारि जोंनि जि पपुलेसन
बियो 45 लाख होनना बुंदों गासै आसामाव बेबो सेरखाय बेरखाय मोनसे जायगायाव नङा बेबो गासै बिटिसि आवबो जोङो माने एसेबांबो बुरजा नङा एसटिफोरा माने बर'फोरा बेबायदि बिथिङाव जों जुदि जोंनि मोनथायखौनो जों जुदि खोमानानै लायोबा जोंहा एसटि जानायनि मा अर्थ थागोन नङा होमबा गासैबो जुदि हायानो जोंनिया थांजोबबा गासैबो मोनथायानो जुदि गुबुनासो मनग्लाबजोबोबा जों बेवहाय सिरि नायनानै थानानै मा ओंथि दं मा मिनिं दं ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जन्तर मन्तर दिल्लीयाव जाबादि धरना खालामनानै फैबाय आरो बेबादि गोबां धरना फिउचाराव जों खालामबावनांसिगोन जोंहा जेन जेबो खहा जानो हाया बे बाथ्राया पुरा जोंनो मा जानांगोन फाइनाल जानांगोन एसुरेन्स जानांगोन माने बे बाथ्राया जोंनि थाखाय रोखा जानांगोन जे जोंहा जेबो खहा जानो मोना आरो बेखौ साफ्रोम बर' सुबुङा बुजिनाया मोजां पलिटिक्सखौ साइडआव दोनथ' बेखौनो आं बुंबाय स' नोंथांमोना आङो भिडिअ लाबोथारिखे नोंथांमोना सानदों बायदिसिना साननोबो हागौ नाथाय बेनो रेस्ट लायो गेजेर गेजेर मबाइलनिफ्राय एसे गोजान थानो हानाया मोजां आरो समनिबो आंखाल बेनि थाखायनो बेबायदि जायो आरो आंनिया सम सम गुबुनफोरा सानफ्रोम भिडिअ लाबोयोबाबो आंनि थाखाय बेयो पसिबल नङा आंनि थाखाय माने इम्पसिबल आरो हदाय भिडिअ लाबोनो बेनिखायनो नोंथांमोन लाबोनो हायाखै नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ बेवहाय खिन्थागोन बे चेनेलावथ' पलिटिकेल भिडिअआनो फैगोन नाथाय गुबुन मोनसे चेनेलाव पलिटिक्सनि भिडिअ जोबोर खम फैनायनि चान्स दङ आं अनलि साइन्टिफिक डिस्कभारिखौ टारगेट लाबाय नोंथांमोननो गोदान गोदान आसरित बाथ्रा नोंथांमोननो खिन्थागोन स' बै मोनसे जि पुराना चेनेल आंनि जाय कन्टिनिउ सोलिबाय थानाय चेनेल निश्चय बै चेनेलाव भिउआ खम फैगोन आं मिथिगौ नाथाय 3000 4000 जेसेबां जि मानसिया नायो 1500 2000 जेसेबां मानसिया नायो बेनो आंनि थाखाय थोजासे जागोन खारन नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस नामखौ दोनदों नाथाय बै हिसाबै कन्टेन्टफोरा बैहाय खम दं नाथाय जेरै नाम बेबायदि बैहाय कन्टेन्ट फैगोन आरो बे मोनसे चेनेलाव नोंथांमोना पलिटिक्स बेखौथ' खोनाबाय थागोन स' आसा खालामबाय नोंथांमोना मोननैबो चेनेलखौ अनसायगोन माने आं जाय टारगेटखौ लानानै चेनेलखौ खुलिदों बै टारगेट हिसाबै दिनैसिम भिडिअखौनो होनो हायाखै माने आं जेसेबांखिनि भिडिअ दं माने बे पलिटिकेल बेकग्राउन्ड बांसिन जादों आरो बै चेनेलाव नाथाय नामजों एसेबां गोरोबाखै नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बै चेनेलाव आं बेबायदि जेबो कन्टेन्ट लाबोआखै बेबायदि जेबो नङा लाबोदों आं मोनफा मोननै नाथाय भिउआ खम फैयो नाथाय भिउदों जेबो खोथा गैया आंनिया बेफोरजों बांद्राय जेबो गैया नाथाय नोंथांमोना जिहेतु पलिटिक्सखौ जोबोर मोजां मोनो बर' पलिटिक्स बर'नि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय बर'नि मोनफ्रोमबो समस्यानि सायाव आं फंसे फंनै बुंगोन होनबा नैबे चेनेलाव 90% बुंगोन बै नलेज मिडिया एनालाइसिसआव 10% 20% आसा खालामबाय नोंथांमोना मोननैबो चेनेलखौ अनसायगोन